Hello guys, आंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै आंनि फंबाय बिबै बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुङा मुस्प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदाब चेनेल स' गाइस बड'लेण्डआव गोबां दावराव जागासिनो दं नङा होमबा हेडक्वार्टार अफ बड'लेण्ड जायखौ जों बुङो क'क्राझार बिटिसि एरिया बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिएडि एरिया नङा होमबा स' बेयाव गोबां दावराव जादों बेबो जाथाय जानाय जायगाया जाहैबाय हेडक्वार्टार अफ बड'लेण्ड क'क्राझार जायगायाव जादों बेबो जाबाय गामिया जाबाय टेङापारा आरो स्कुलनि नामा जाबाय जाय जायगायाव माने स्कुल गार्ल्स हस्टेलाव जादों आरोना सांग्रिला इंलिश स्कुल गार्ल्स हस्टेलाव जादों जाथाया आरो गामिया टेङापारा बेयाव माने सीसीटीवी केमेरायावबो मोनदों नङा होमबा नोंथांमोना गोबां नुबायानो जानांगौ आरो माखासे सुबुंफोरा नुवाखै जानांगौ स' बिनि सायाव गोबां मानसिफोरा आदा बिनि सायाव माने भिडिअ बानायाखै खालि मानसि थैनायनि सायावल' भिडिअ बानायनाय जानाय नङा बिनि सायावबो भिडिअ बानाय होननानै आंनो गोबां माखासे मानसिफोरा बिनि सायाव भिडिअ बानायनो हरबाय स' बिनि थाखाय आं बे भिडिअखौ दासो गोबां दाख्लैनो मोनदों मोननायालाय आं भिडिअखौ ओमफ्राय बिनि गेजेराव आङो बानायनाया दिनैसो सोलाबदों लोगोफोर सरि एबाउट देट स' नाय लोगोफोर बिसोरनाव मोनसे मुलि दङ माने बिउस खालामनो हानाय स्प्रे होनना बुंदों मानसिफ्रा आरो बिनि गेजेराव गस्लाफोरबो गाननाय माने गोबां जाथाय जागासिनो दं माने खालि बे बिटिसि एरिया माने क'क्राझार एरिया बा बड'लेण्ड एरियायावल' नङा आसामावनो फुरा जाथायाव जागासिनो दङ दा हमनो मोननायाथ' जों क'क्राझारावसो हमनो मोनबाय बाट आसामाव स्रोद स्रोद जानायखौथ' हमनो मोनाखै जेथिया हमनो मोनगोन अब्ला मोनबाय बाइसेन्स बोरैबा क'क्राझाराव एसे बोरैबा स्ट्रिक्टखायसो हमनो मोनबाय नङा होमबा केमेरा सीसीटीवी केमेरा थानायखायसो नङा होमबा स' आउट अफ बिटिसि आवथ' गोबां मानसिफ्रानो सीसीटीवी केमेराफोर गोबां खम लागायो स' बे क'क्राझाराव लागायबाय गार्ल्स हस्टेलाव सांग्रिला इंलिश गार्ल्स हस्टेलाव बोरैबा लागायबाय बिनि थाखायनो हमनो मोनबाय स' बिसोर मा खालामो बे सिङाव थानाय दरजा ओमफ्राय बेफोरखौ खुलिनो बिसोरनाव टेकनिक दङ लोगोफोर बिसोरनाव माने दिमाग दं आरोना बेखौ बोरै खुलिनांगौ माने बिसोरो सिगांबो स्प्रे सारगोरो बे रुमनि बाहेरावथ' एसे एनै खोरखि थायोना नङाबा एसे माबा मोनसे हरनो हानाय बा गेस हरनो हानाय माबा मोनसे हरनो हानाय मोनफ्रोमबो रुमाव बिदिनो थायोना नङाबा अबेबा रुमफ्राव स' बेबायदि चान्स मोननानै बे रुमाव माने गेस सोना हरसिगोन बे गेसाव सोना हरनाय लोगो लोगोनो गासिबो मानसिफ्रा बेउस जासिगोन ओमफ्राय बिनि गेजेराव खाथि रुमफ्रावबो गासिबो होजोबो आरो बिनि गेजेराव गोबां बर'नि बिदिनो गुबुन जाथिनिबो बिदिनो गार्ल्स हस्टेलाव गोबां हाबदों होननानै बुंदों ओमफ्राय बेयाव दा गावसोरनो भिडिअ बानायो आरो बिराद गाज्रि बेबस्था खालामनानै माने ओंखारलाङो बायदिसिना बिराद आथोनारि बिदिनो बायदिसिना बानायनानै नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय जानांगौ आं ससेल' होनोसै आरो बिनि गेजेराव बांद्राय गोलावखौ होनाय नङा मानो होनोबा गोबां मानसिया नायो नालाय स' गाइस बे जाय मानसि खालामनाय बिनि गेजेराव सीसीटीवी केमेरायाव जाय मानसिखौ नुदोंमोन बे मानसिखौ हमनो मोनबाय आरो पुलिसाबो मोनबाय आरो बिनि गेजेराव आं फट'खौ नोंथांमोननो देखायनोसै आरो केमेरायावबो सीसीटीवी केमेरायावबो एसे नुदों बेखौ नोंथांमोननो खोन्थानानै होनोसै नोंथांमोना सांग्रां जा बिटिसिनि सिङावनो जा आरो बिनि गेजेराव आउट अफ बिटिसि बा आसामनि सिङावनो जा नङा होमबा स' बे नङा कि नोंसोरो क'क्राझार एरियायावल' जादों गुबुन जायगायाव जानाय नङा बे नङा मानो होनोब्ला बे सिखावा बुंनाय मथेथ' 500निबो बारा बा 500सिमसो आरो दंबावो होनना बुंदों आरो बिटिसि एरियायाव माने 100 जन दं होननानै बुंदों मानसिफ्रा खोन्थानाय मथे आरो बे बुंनाय मथे होननानै बुंदों नङा होमबा स' लोगोफोर साबधान था आरो बे बिराद गोनांथि मानो होनोब्ला साबधान नोंनि जिउखौ नोंसो बासायनाय बा नोंनि जिउखौ माबोरै बासायनांगौ बे नोंनि सायाव नङा होमबा मानो होनोब्ला जेब्लायबो नोङो मोनसे गारि सालायबाबो नों जुदि गारि मोजां सालायग्रा नङा होमब्ला ड्राइभारा बिराद मोजां नोङो बाट नों ड्राइभार मोजां जानानैल' जानाय नङा मा अबे समनिफ्राय बबेनिफ्राय मा फैगोन नों मोजां सालायबाबो गावनो गाव हारसिंनो एक्सिडेन्ट जायो नङा होमबा बेबायदि आरोना गोबां अब्लाबो बिराद साबधान थानो गोनां जायो माने साबधान थासेयावबो गोबां मानसिफ्रा प्रब्लेम बा बिदिनो एक्सिडेन्ट जायो स' बेखौनो आं रिकुवेस्ट खालामदों आसामनि जेसेबांखिनि बाहेरायाव थानायानो जा बा आसामनि सिङाव थानायानो जा बर' हारिफोरनि जेसेबांखिनि सुबुंफोर बिथांमोना सांग्रांथि था बिनि सायाव मानो होनबा स्प्रे जेथिया नोंनि मोखाङाव माने नैबे गन्थङाव हाबबाय लोगो लोगोनो नोङो माने बेउस जाखाबाय आरो नङा होमबा बे मोनसे आरो बिनि सायाव गोबां ड्राग्सनि डिल जागासिनो दं बे बिटिसि एरियायाव सिलाइबो बारुदबो हमनो मोनदों आरो गोबां मानसिना माने बिराद दावराव जागासिनो दं बिटिसि एरियायाव नङा होमबा माने निउस हिसाबैथ' गोबां दावराव जागासिनो दङ माने सोरबा सिलाइ हमदों बिदिनो पिक्साराव पस्ट खालामदों ओमफ्राय बिनि उनाव जोंहा चिरां पुलिसाबो देखायबाय थायो आरो बिनि गेजेराव ड्राग्स हमनाय नङा होमबा आरो नै दानि बावैसो ड्राग्स हमनाय मोनदों आरो बिनि उनाव एक्सिडेन्ट जानाय मोनदों बुथारखो ना एक्सिडेन्ट जाखो बिनि जेबो गैया खालि थैनाय समावसो हां बिदि जानाय नुबाय आं बेखौ क्लिप एसे देखायना होगोन आरो बिनि गेजेराव बे ड्राग्स हमनायाव मोनदों बाट आं बेखौ कनफिउज माने बुथारदों ना बेखौ माने बे गारि सालायनायाव एक्सिडेन्ट जादों नङा होमबा बे मानो होनबाथ' बेखौथ' हमनो मोनदों ड्राग्स
माने ड्राग्सजों लोगोसे हमनो मोनखादोंमोन बे मानसिखौ ओमफ्राय बिनि उनावहाय थैनाय नुबाय स' आं बेखौ मिथिया कि माने बुथारदोंबो जानो हागौ आरो बे कनफिउस माने दा नुवाखैबो नङा होमबा डाइरेक्टलि स' बोरै बुंनो हानो नङा होमबा आरो बिनि सायाव बे मानसिया ड्राग्सबो जाखानायखा नङा होमबा स' आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो मानसिफोरा बेफोरबायदि हुदाखौ गार मिथिबायना आरो बेफोरबायदि हुदानिफ्राय बासायनो नाजा निजेखौ आरो स्पेसियेलि गार्लसफोर हिन्जावसाफोरखौ आङो रिक्वेस्ट खालामो सेंग्रा आरो सिख्ला बेरायनाय हरदि हला गोबां बाराद्राय जाबाय स' नोंथांमोना एसे खम खालाम खम मिथिबायना नोंनिनो मोजां नों जिथिया मोजां खैफोदनिफ्राय बे खम जागोन अब्ला नोंनिनो सेफटि नङा होमबा आंथ' बुंनासो होदों नङा होमबा आरो नों सेफटि जाबाबो जायाबाबो आंहा खुनु फायदा गैया प्रफिट गैया आं आंनिफ्रायसो आंनि बर'नि थाखाय बुंनांगौ आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै होगोन लोगोफोर स' नोंथांमोना बेखौ गोसो होनानै खोनासंना लानांगौ स' बे बाथ्राखौ खोनासंनायनि उनावहाय आरो नुनायनि सिगाङाव बे ड्राग्स जानायनि गेजेराव ओरैबायदि गावनि सासे बिफाखौ बुथारनाय बा ड्राग्स जानायनि गेजेराव ओरैबायदि सासे माबा मोनसे जानाय आरो सिलायाव बायदिसिना हमनाय बा माबा मोनसे सोरबा रुमाव थांनानै सोरखौबा माबा मोनसे आथोनारि बायदिसिना खालामनानै गालांनाय ओमफ्राय बिनि गेजेराव भिडिअ खालामनानै गालांनाय साथाम सिख्ला नङा होमबा ओरैबायदि माने साननानै नाय नोंथांमोना माने मा इसेबां टेकनिक माने बिराद माने टेकनिकेलि जों बेफोरबायदि खामानिखौ मावगासिनो माने नों साननानै नाय रुम लक मोननै मोनथाम मारिगोन आरो बिनि उनाव बेसेबां साबधानै आरो बिनि गेजेराव बे माने हाबबोला माबोरै सिस्टेमै माने इसेबां डेभेलप माने सिखावफ्रा नुवाखै ओंखायनो बिराद साबधानै था आरो गोबां सिखा रुवाबा नोंसोरबो स्प्रे ला सिख्ला मानसिफ्राबोथ' स्प्रे ओरैबायदि लानो हानाय मोन्थाय दं स' नोंथांमोनाबो ला मेगन मानि सारनो हानाय आरो साबधानै उन्दु आरो उन्दुनायफ्रा एसे 1टा 2टा बा 12टा बेफोरबायदिसोआव दासान्दि एसे एनै बेफोरबायदि खालाम आरोना आरो थाबैनो एसे एनै 6 घन्टा 5 घन्टा उन्दुनाया जेबो नङा स' एसे साबधानै था आरो उन्दुबाबो आरो थाब उन्दुयोबा थाब उन्दु बिदिनो 5टासो 6टासो उन्दुदो थाब आरो सिखारदोलाय 6टा 10टासोआव ओमफ्राय बिनि उनाव फरायनो मायो फरायदोलाय आरो 1टासिमसो थादोलाय आरो बिनि उनाव उन्दुफिनदोलाय स' बिदिनो माने थालायलायबानो जाबाय आरो बे जोबजासिम माने एसे एनै दा हमबाय नालाय एसे एनै थान्दा जाथ'गोन आरोना ओमफ्य बिनि गेजेराव आरो जाफिनबावगोन आसामाव मानो होनबा 500 दं होनना बुंदों ना 500 देमानि बा बिराद गिनो गोनां बाथ्रा मिथिबायना बेफोरबायदिनो बिसोर बिराद गोबां खामानि मावबाय मिथिबायना आरो बिनि गेजेराव बे जेने थेने माने क'क्राझाराथ' एसे डेभेलप जाबायना स' CCTV केमेरा लागायना होयो खायसे गार्लस हस्टेलफ्रा बा जाबा बयस हस्टेलानो जा माने हस्टेलाव खायसे CCTV केमेरा लागायना होयो जोंनियावबो दङ ओमफ्राय बिनि गेजेराव बिदिनो जोंनाथ' स्कुलनि नङा बारु जोंना मोनसे PG सिस्टेम नङा होमबा स' बिनि गेजेराव बे नैबे क'क्राझाराव जि जादोंमोन बे जाथायखौ नुनानै नोंथांमोना एसे सांग्रांथिया बिराद गोनांथार लोगोफोर आरो बिनि गेजेराव आउट अफ BTC होनना बुङोब्ला माखासे सुबुंफ्रा फैसा बासायनायनि सायावनो माने हस्टेलफ्राव माने CCTV केमेरा लागायनानै होआ बेफोरनो माने केपचार खालामनो हाया आरो जेबो सुबुत गैया जायो आरो केस जासिगोन बिनि केसैनो थासिगोन आरो बे खालि पुलिसनि मामला आरो बे केस खालामग्रा FIR होग्रा बिनि सायावल' थासिगोन आरो बिसोरनाव जेबो सुबुत गैला नालाय स' जुदि सुबुत थायोबाथाय भिडिअ थानाय मा थानाय बिदि थायोबाथाय माने गोमसारजोबो आरो दा जेरै क'क्राझाराव जाथाय जादों स' बेयाव गोमसारजोब्बाय स' लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानो सांग्रांथि जा आरो गावनि सोलेर आरो गावनि मान सन्मानखौ लाखिनो नाजा बेबायदि ओरैबायदि गाज्रि दा खामानि माव जाहाथे नोंनि मान सन्माना थाङो आरो नोंखौ पुलिसफ्रा ओरैबायदि दामो आथिं नैबे दा दामनाय बायदि नैबे खर'नि नैबे आथिं आफातालाव दामनाय बायदि नङा होमबा स' थेंक इउ गाइस सांग्रां जा बे सांग्रांथिया नोंनिनो बिराद इम्परटेन्ट आरो रावनिबो नङा बे जुदि नों सांग्रांथि जायोबा नोंनिनो प्रफिट नङा होमबा स' गाइस थेंक इउ स' माच फर नायनायनि थाखाय बाय बाय